Hello friends, बरायबाय बरायजोब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोनाथ' गासैबो मोजां दंजोबो जायनिखि आसाम पुलिसाव गोबां नेगासिनो दं आपडेट लोगोसे नोंथांमोननि फिजिकल टेस्टनि सायाव दा आपडेट लाना फैदों कम्बाइन फिजिकल टेस्ट बेनिफ्राय कम्बाइन एग्जामनि सायाव दा बे नोंथांमोननि फिजिकल टेस्टआ जानो गोनां कनस्टेबलआव जि पोस्ट ओंखारदों नोंथांमोना जुन जुलाइआव जागोन होननानै बिथां आसामनि सिमा फोसावबाय आरो लोगोसे SI नि एग्जामा नोंथांमोना बेनि सिगां कम्बाइन एग्जाम जानायनि चान्सआ दङ दा बेखौनो जोङो एनालाइज खालामगोन बेनिफ्राय जाय नोंथांमोना बड'जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम जेब्लायबो आसाम पुलिस इन्डियान आर्मी SSC SD कनस्टेबल बेनिफ्राय गुबुन सिभिल जबनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन बेजों लोगोसे स्किम लननि सायावबो नोंथांमोना आपडेट मोनगोन दा पोस्टआ बारायनायनिफ्राय बारायगासिनो दं आसाम पुलिसाव कनस्टेबलआव गोबां डाबल चान्स दङ जायफ्रानोखि नोंथांमोना नांगौ क्राइटेरिया दङ बेनि सायाव डिसकास खालामगोन लोगोसे काट अफ लानानै नोंथांमोना साख्रि मोनहैसिगोन दा लोगोफोर जों फैबाय SLPRB नि अफिसियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो जोंहा गोदान दा बावैनो नटिस ओंखारदोंमोन जेरै हमना ला नोंथांमोननि कनस्टेबल दा पोस्टआ सिगांना 5563 प्लास दायो 271 जाबाय टटेल पोस्टआ नोंथांमोना 5834 ओंखारबाय स' नोंथांमोना बारायनायनिफ्राय स' बारायनायनि चान्सआ आरो लोगोसे नेक्स्ट लेभेलाव बारायबावनोबो हागौ जेब्ला बारायो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन बेबायदि SLPRB आव दा लोगोफोर हमगार्डनि आन्डाराव सिभिल डिफेन्सनि आन्डाराव गोदान साख्रि बा कनस्टेबल लेभेलाव जायफ्रा मिनिमाम NCC A दङ अब्लानो नोंथांमोना डाबल चान्स कनस्टेबलावबो लोगोसे नोंथांमोननि बे सिभिल डिफेन्सनि आन्डारावबो नोंथांमोना साख्रि मोनगोन स' दाथ' नोंथांमोना मिथिखाबाय जे फिजिकेल टेस्टआ जानो गोनां नाथाय गोबां सिगां पोस्ट ओंखारलांदोंमोन AVUB कनस्टेबल आरो लोगोसे नोंथांमोननि APRO ड्राइभार स' बे गासैखौबो लानानै दानि ओंखारनाय सिभिल डिफेन्सखौ लानानै कम्बाइन फिजिकेल टेस्ट जागोन माने फिजिकेल टेस्टआ मोनसेल' जागोन AVआनो जा UBआनो जा APRO जा बेनिफ्राय ड्राइभारानो जा बा नोंथांमोननि सिभिल डिफेन्सआनो जा जायखिजाया फिजिकेल टेस्टआव मोनसेल' एडमिट मोनगोन एन्ड बेनिफ्राय बेजोंनो खारनांगोन फिजिकेल टेस्ट होनांगोन आरो लोगोसे फिजिकेल टेस्टआ जोबोबा आरोबाव फिन खनसेबाव कम्बाइन एग्जाम स' कम्बाइन एग्जाम नोंथांमोना होनांगोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव नोंथांमोना आनजादखौ होनांगोन पुलिसनि आन्डाराव SLPRB आ कन्डाक्ट खालामबा नोंथांमोना जुन आरो जुलाइआव नोंथांमोना एग्जाम जाहैनायनि चान्सआ दङ नाथाय लोगोफोर फिजिकेल टेस्टआ जुलाइआव जानाय नङा मानोना अखा हायो स' बेखायनो मे आरो जुनावहाय नोंथांमोना चान्सखौ नुहुरदों स' बेखायनो 90 डेजनि प्लास नोंथांमोना टाइम दंबावो गोबां चान्स दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय लं जाम्पआव 20आव 20 लाथारनांगोन इमप्रुभ खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय रानिंआवसो एसे गावजों गाव नारसिनलायगोन मानोना रानिंआव बयबो एक्सेलेन्ट थांनाय नङा स' बेखायनो रानिंआव नोंथांमोना गैयाब्लाबो नोंथांमोना गोबाव टाइम खालामबाय प्रेक्टिस बेखायनो 13-14 खौहाय नोंथांमोना फकास खालामनांगोन मेल केन्डिडेट हिसाबै नाथाय फिमेल एसे खम दांगोन दा बे जाबाय नोंथांमोननि माखासे फिजिकेल टेस्टनि कम्बाइननि सायाव कम्बाइन फिजिकेल टेस्ट जागोन एन्ड बेनिफ्राय कम्बाइन एग्जाम जागोन स' बेनिफ्राय नोंथांमोना माने बेबायदि आनजादखौ नोंथांमोना बर'जों लकेलावनो होनो मोनगोन अके गासैबो एसआइआनो जा एन्ड कनस्टेबलानो जा दानो फैबाय SI लेभेलाव जाय बिथांमोना AVSI जानो नेगासिनो दङ एबा नोंथांमोना कमान्ड' जानो लोगोसे UBSI जानो नेगासिनो दङ नोंथांमोननि एग्जामा बैसागु जोबनाय एबा इलेक्सन जोबनाय लोगो मेयावहाय कन्डाक्ट जानायनि चान्सआ दङ मानोना SI आव फार्स्टआव रिटेन एग्जाम जायो बिनि उनावसो फिजिकेल टेस्ट कन्डाक्ट खालामो दा SI नि एग्जामाबो नोंथांमोना कम्बाइन एग्जाम जागोन AVSI UBSI जों नोंथांमोना मोनसेल' एग्जाम होनांगोन बेनिफ्राय काट अफआ बेलेग थांनानै बा एक्सट्रा थांनानै नेक्स्टआव फिजिकेल टेस्टआ एक्सट्रा जागोन स' बे जाबाय नोंथांमोननि SI AB नि रानिंआ एसे गोरा जायो नोंथांमोना 4.8 खारनांगन हौवाफोरा कमान्ड' लेभेलाव टीम लिडार जाहैनो थाखाय नोंथांमोना एन्ड बेनिफ्राय हिन्जावफ्रा नोंथांमोनाहाय 2.8 खारनांगोन KM अके एन्ड बेनिफ्राय SI UB आव 1600 मिटार्स हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 800 मिटार्सखौहाय खारनांगोन दा बेनोमोन नोंथांमोननिया पोस्टआ बारायनायनिफ्राय बेबायदि गोदाननिफ्राय गोदान ओंखारगासिनो दङ दा बेखौ नायोबा कनस्टेबलावबो बारायनायनि चान्सआ दङ आरो जेब्ला बारायो नोंथांमोना समजों लोगोसे SLPRB आव अफिसियेल आपडेटखौहाय मोननो हागोन